So hello लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै दाउका बिदै आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा दाउका बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 10 भिडिअखौबो दैमु दि क्रिएशन इउटुब चेनेलावहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो लोगोफोर जायफोरा दासिम जुदि बे दाउका बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 10 भिडिअखौ नुवाखै अब्ला नोंथांमोना दैमु दि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्ट बा एपिस'डफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना दैमु दि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्ट बा एपिस'डफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि दाउका बिदै आबुं बर' सावथुननि एपिस'ड 10 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जायफोरा नायखांबाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव दे लोगोफोर। जायफोरा नायाखै थाबैनो नायहैदो दे लोगोफोर।